गामियाथ' बुंनो थाङोब्ला दिनै जोङो 1985 सालनिफ्रायनो बे गामियाव दंबाय थायो आरो दिनैसिम जोंहा जान-बाहन थिग गैया, लामा पदुलि थिग गैया। दिनैसिम जोङो भटखौ जों जायनोनो बेनो होबोगासिनो, एजिपि सरकारनोबो होबोबाय। एजिपि सरकारा माखासे जोङो बे लामाखौ खोनानै होदोंमोन प्रधान बरुवाया। प्रधान बरुवानि उनाव आरो ओरै भगन भिगु फैबाय। भगन भिगुआथ' कंग्रेसआवबो देरहालांबाय आरो गणशक्तियावबो देरहाहोबाय जोङो, आरो नै दा बिजेपियावबो देरहाहोबाय। नाथाय मोनसेबो जेबो खामानि मावलाङाखै। आरो जोंनि बुंनो थाङोबा राजाखाना आनसलिकआवनो दिनैसिम जोङो आलि फुदुलि मोजाङै गानो मोनाखै। बिनि थाखायनो जोंनो अति शीघ्रे बे लामाखौ मोजां खालामना होनांगौ होननानै जों खावलायनाय थाबाय रायजो राजानिफ्राय। आरो इलेक्शननि सिगांनो जोंनो बे लामाखौ खालामथारनांगौ होननानै जोङो बुङो। मानोना बेजों गोबां स्कुलिया गथ'फोर थांफै जायो। फ्राय बुंनो थाङोबा बे मेन लामा हिसाबै जों मोजांखौ लुबैयो। जों गामियारि हिसाबै जोङो गामियारि हिसाबै जोङो माखासे बिजनेस मावनोबो जोबोद असुबिदा जानानै दङ। बिनि थाखायनो बे लामाखौ थाबैनो बे जोङो इलेक्शननि सिगांनो बे जाथारनांगौ होननानै जोङो खावलायनाय थाबाय। निस्सय बहुद डिस्टार्ब। दा बेनिखायनो डिलिभारिफोर जायोब्ला जोंहा जेब्लाबो बुंनो थाङोब्ला हर सान माने बेमारि लांनो आरि लांनो जोंहा बिराद माने गाज्रि समस्या, असुबिदा। बेनिखायनो बे लामाखौ एकदम जाहोथारनांगौ इलेक्शननि सिगाङावनो। आरो 2 लेन फैगोन होननानै बुंदोंमोन। खननै खनथाम बेयाव सार्भे खालामफैबाय। आङो बेखौ माने लोगो हमलायदोंमोन सार्भे खालामग्राफोरखौ। एबारनिया जाथारगोन होनदोंमोन। नाथाय मोनसे खोथा बुंनो थाङोब्ला बेखौ बोरैबा दानखेनानै लाना थांबाय। 2 लेन जानांगौआ ओरै राजाखाना बेटेलियन केम्पनिफ्राय ओरै दानखेनानै लाना थांदों। बे लामाखौ जुनखारिथिं लाना थांबाय। जिथुनाखि बे नायसनखायाखै नायसननायालाय। आरो बिदिनो बहुद हान्था मेला नेपालि फैयो, बायदिसिना स्कुलाव थाङो, राजाखाना थाङो। बुंनो थाङोब्ला राजा पन्सायतआ ओरैनो दं। जोंनि जेबो माने अनुस्थान होआखै बिसोरो, राजाखाना पन्सायतआबो बहुद बोसोर जाबाय। बेखायनो जों रायजोनिफ्राय जोङो डिमान्ड खालामनाय थाबाय, बे एकदम जाथारनांगौ। पका खरन नङाब्लाबो स्रेन गेबेलखौ एकदम माने खालामनानै मोजाङै होथारनांगौ होननानै जों खावलायनाय थाबाय। बियो जेने थेनेसो जों एकदम दैबानाजों लांबायमोन। बेखौ बुंनो थाङोबा आंनो एकदम गासैखौबो आफादगिरि सेक्रेटारि गासैखौबो खावलायनानै आं बेखौ माने खेबथानानै जेने थेने दा दंबाय थायो आरो बे कालभाराथ' बायबाय, गैला, जालिया। नङाबा दैज्लां गेजेरावनो बे कालभारा माने गोजावना थांसिगौमोन आरो। दा बेनिखायनो बे कालभारखौबो लोगोसे लामाजों लोगोसे खालामफाथारनांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। जों बिजेपि आरो कंग्रेसबो गेलेदों। नाथाय बेयाव जोङो फरायसाफोरनि बिथोन नङाब्ला जों फरायसाफ्रा जेखौ बिथोन होगोन जों बेजोंसो जों थांनाय जागोन। जोङो फरायसाफोरनि बाथ्राखौ लानानै जों सोलिबोबाय थादों जेथिया, जों बे मथेनो थांनाय जाहैगोन। थोनबा जों कंग्रेसनो होगोन। नाथाय जोंहा लामाया जाथारनांगौ आरो जेरैखि जाया। जों बेखौ खावलायनाय थाबाय आरो।